खुलुमबाय बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि रायजो नाङैनो मोनद' हारिनो जा एसटि होनो नागिरनाय बेखौ लानानै एबा बेनि बेरेखायै गोख्रों गसंथेदों रायजोनि खना खनला थाखानाय मोन 14 ट्राइबेल माहारिनि मोनफ्रोमबो आफाद आरो माहारियारि आफादजों लोगोसे गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोनाबो थिग बेबायदिनो समाव जों नोंथांमोननि गेजेराव आथिखालनि जा जोंनि ट्राइबेल माहारिनिनो बुंनांगोन जोंनि बर' हारिनि सासे गोख्रों जाखांफुहांनाय सासे लाइमोन दैदेनगिरि आरो बे लाइमोन दैदेनगिरि बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंबोदों जा मोनद' हारिनो एसटि होनो थाङोब्ला एबा एसटि होयोब्ला माबे थासारिजों जोंनि फिउचारा इयुन जेनेरेशना माबे थासारिजों मोगा मोगि जानो थांगासिनो दं आरो माबायदि जानो थांगोन एबा माबोरै जागोन बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंनाय बाथ्राफोरा गोबां जोंनि ससियेल मिडिया खौरां बिजोंफोराव बिथांनि मुङा गोसारगासिनो दं आरो बिथाङानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानिनो सासे गोख्रों सासे आथिखालनि जाखांफुहांनाय लाइमोन दैदेनगिरि अर्जुन नार्जारी आरो बे अर्जुन नार्जारीजों जों गोबां आथिखालनि थासारिखौ लानानै जों बिथांजों सावरायगोन राजखान्थि बिथिंनिफ्राय लानानै मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायखौ लानानै आरो फैबाय थानाय समाव बर' हारि हिसाबै आरो ट्राइबेल माहारि हिसाबै माबोरै जानो थांगासिनो दं जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा जों मिथिनो नाजागोन आरो आथिखालनि लाइमोनफोरखौ बिथाङा माबायदि बिथोन होनानै बाथ्रा बुङो जों बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन बे समाव जों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय बे समाव जों नोंथांजों गोबां बाथ्रा सावरायगोन जा सावरायनायनि गेजेरजों जों दसे माखासे समाव जों राजखान्थि बिथिंखौबो सावरायलांगोन दा बे समावहा आथिखालाव नोंथाङा मिथिगौदि आरो नोंथाङाबो खोब बे आयदायाव नोजोर होदों मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय बे आयदायाव खोब नोंथाङा नोजोर होनानै बाथ्रा बुंबोगासिनो दं जे आथिखालाव मोनद' हारिनो आसाम रायजोआ एबा आसाम सरकारा एसटि होनाय बाथ्राया प्राय रोखा जाबाय दा बेनि सायाव नोंथांनि मोन्दांथिया मा आरो मा फोरमायनो सानो? आच्छा खुलुमबाय राजिब बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननि बे निउस चेनेलखौ स्पेसियेलि राजिब नोंखौ आं खुलुमग्रोबाय आरो जिखिनि रायजो राजा बिथांमोना दङ आथिखालाव जोंथ' बावर जोंबाय थादो बे एसटि बिनाय आरो एसटि होनाङा होननाय एसटि होनाङा होननाया आं सासे बर'आव बुंदो ओमफ्राय नों सासे ट्राइबेला बुंनाय बेबो जोंनि बर' आरो बे ट्राइबेलनि भइसआनो जाहैबाय एसटिखौ होनाङा ओमफ्राय 6टा जनगोष्ठीफोरा जायफोरा इलिगेलि एसटि बिदो जायफोरा पेरामिटाराव मिलायै कनस्टिटिउसनाव कुनु मोनसे क्राइटेरियाव मिलायै जायफोरा आरजिआइफोरदो 8 बार गाहाम रिजेक्सन खालायजानाय कुनु दिन बिथांमोना मोनसेबो क्राइटेरियाव मिलायै बिथांमोनानो बिराद जर जबस्ति एसटि बिगासिनो बे अरा जोंगासिनो आसामाव बिथांमोननिबो अरा जोंगासिनो बिथांमोनाबो अर फोजोंगासिनो एसटि मोनाब्ला जोंबो बेबायदि खालायगोन होननानै आरो जोंबो हानायमानि गासैबो बर' फोलेरनिफ्राय लानानै गासैबो ट्राइबेल फोलेरफोरा लोगो नांनानै जोंबो बेखौ होबथानो अर जोंगासिनो नङा होमबा दा अरा मोननै रोखोमनि जोंगासिनो मोनसेया जाबाय बिनायनि अर आरो जोङो होबथानायनि अर दा नोङो सोंनाय बायदि जों बे खोथाया गोदान नंला राजिब जोङो बेखौनो बुंबाय थादों कुनु दिन एसटि बिथांमोननो होनो नाङा फार्स्ट खोथा बेनो आरो बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला जोंनो फार्स्टआव बर'फोरनो बड'लेण्ड होग्रोनांगोन आरो जुदि बर'फोरनो बड'लेण्ड होग्रोआलाबासैनो जुदि बिथांमोनखौ जुदि फर्सफुलि इलिगेलि भाबै जुदि एसटि होयो अब्लानिया खिन्थु जोंबो बेयाव सिरि थानाय नङा आरो जोंनि मोनसेल' सलुसनानो जाहैबाय दा जों जिबायदि ट्राइबेलफोरा बर'फोरा जावरिखांफिनदो आन्दलनखौ लानानै नङा होमबा बेनो बर'लेण्ड मुभमेन्टनि 4th फेज मुभमेन्ट मोनसे जागोन आरो जोंनो फार्स्टआव बड'लेण्ड होग्रो बेनि उनाव बिथांमोननो एसटि होयो ना मा होयो आसामनि नोंसोरो बड'लेण्डनि अनगायै जिखिनि आदुरा थालांनाय आसाम लाजोबबानो जाबाय नोंथांमोना बेयाव माबोरै रानना जालायो नोंथांमोना रानना जाबानो जाबाय प्रथम खोथायानो जाहैबाय बिथांमोना जुदि जोंनियाव एसटि मोनोब्ला आं बेखौनो बारे बुंबोबाय थादों फार्स्टआव 6 सिडुल होननाय जेबो बेयाव नाम थानाय नंला कुनु 6 सिडुल होननाय नाम थानाय नंला बेखायनो जों बुंबाय थादो जे कुनु दिन बिथांमोननो एसटि होनायाव रावबो सासे ट्राइबेलनिफ्राय बर'फोरनिफ्राय जाय बिथांमोना सानसे समाव सिलाय गुलि लानानै अरनानै समायखिरा लाना जाथिनि थाखाय आन्दलन खालायग्रा लिडारफोर दङ दैदेनगिरि बिथांमोन दङ आफादफोर दङ मेरला आफादफोर दङ बिथांमोनाबो जाहाथे रावबो एसटि होनायनि फारसे लेहेमिया गावखौ खोलैसारनानै राजनितिक मुलाम्फानि थाखाय माने कुनु खति जायालाबासिनो कुनु माने थाखानाय एसटिखौ जेबो गोहोम खोलैयालाबासिनो बेफोर बाथ्राखौ रावबो बुंनांला नोंथांमोनाबो पलिटिक्सनि थाखाय नन एसटिनि भट नांगौथ' नोंथांमोननो नन एसटिनि भट नांगौब्ला एसटिफोरनि भट नांगोन ना नाङा एसटिफोरनोबोथ' भट नांगोन ना एसटिफोरनि भट नांगौब्ला नोंथांमोना बेखौबोथ' बुंनांगोन ना जे
बेखौनो बुंनांगोन बिथांमोना जोङो दिनै सासे पलिटिकेल लिडार हिसाबै नन एसटिनिबो भट नांगौ एसटिनिबो भट नांगौ खिन्थु नन एसटिनि भट नांगौ होननानै जुदि बिथांमोननो एसटि होनांगौआव जोंहा बुंनो गोनां गैया होननानै बुङोब्ला गाबोनथ' एसटिफोरा नोंनोबो भट होनाय नङाना नङा होमबा बेखायनो स्पष्ट क्लियार जानांगौ जे साफ्रोमबो पलिटिकेल लिडारा बेखौनो बुं जे नोंथांमोना एसटि हो बुंनो गोनां गैया खिन्थु जोंनो बड'लेण्ड होग्रोनांगोन गासैबो एसटिनि लिडारफ्रा गासैबो ट्राइबेलनि लिडारफ्रा बेखौनो जिखिनि मुजियानि लिडार दङ बेयाव पलिटिकेल लिडार बुं आरो जायखिनि आफादफोरनिफ्राय लिडार दङ स्टुडेन्ट इउनियननिफ्राय लानानै पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा बेखौनो बुंनांगोन जे जोंनो बड'लेण्ड होग्रोदो ओमफ्राय बिनि उनाव बिथांमोननो एसटि होदो बास जोब्बायब्रा राजोब बेखिनिखौ बुंनो हायाब्ला खिन्थु बेयाव खिन्थु इलेक्सनाबो सफैगासिनो एमएलए इलेक्सन दा नोङो नन एसटिनि फेभाराव बुंनाय माने एसटिया नोंजों थानाय नङा दा बेयाव नोङो जोंनियावथ' मोननै रिजनेल पार्टि दङ नङा होमबा मोननै रिजनेल पार्टि दङ दा बिथांमोननि स्पष्टआ मोननैनियाबो क्लियार जानांगोनब्रा सोरबा सासेनियाल' नङा बेयाव नङा होमबा सोरबा सासेनियाल' नङा आरो सोरबा सासेखौल' एटेक खालायगोन बेबो नङा नङा होमबा बेखायनो मोननैबो रिजनेल पार्टिनिफ्राय बियो क्लियार जानांगोन बेयो क्लियार जानांगोन जे जोंनो बड'लेण्ड होग्रो आरो बड'लेण्ड होनो हायाब्ला नैबे समाव बेखौनो बुंनांगोन बड'लेण्डखौ जुदि नोंथांमोना नैबे अबस्थायाव दा होथ'नो हाया आसामावथ' ब्लाव ब्लाव बे अराव जोंखाबाय नालाय बेनि एडभान्टेजखौ जों ओरैबायदि लानांगोन बर' लिडारफ्रा जे जोंनो जुदि बड'लेण्डखौ होग्रोआब्ला स्टेट उइथिन स्टेट होग्रो जोंनो आरो जुदि बेखौनो होनो हाग्रोआब्ला नोंथांमोना जोंनि बड'लेण्डआव मा खालामग्रोनांगोन इभिक्सन खालायग्रो आरो डिपर्टार खालायग्रो आरो बिथांमोनखौ डिपर्ट खालायग्रो जोंनि बड'लेण्डनिफ्राय बे नङादि जोंनियाव इभिक्सन जाबाय आरो बिथांमोना भटल' होनो मोनला आरो बिथांमोना बहाबा गिदिंनानै बहाबा थाहैफिनगोन बे नङा डाइरेक्ट होखारहरग्रो दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा जिन्थुबा एसेम्ब्लियाव सोलिबाय थानाय सेसनाव ओरैबायदि गोदोर गारांदो बिथाङा दि बुंनो हादो बिनि साहसखौ नाय जे आं इभिक्सनखौ किथियाव आं दोनथ'आ आं कन्टिनिउ आं खालायलांबाय थागोन बे मोनसे गाराङानो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ फैबाय थानाय समाव फिन खनसेबाव आसामनि चिफ मिनिस्टार बानायगोन आरो बेखौ सोर खालायगोन आसामनि थुलुवाफोरा आसामनि खिलन्जियाफोरानो बानायनो थांगासिनो मानो होनब्ला बिथाङा जा गारांखौ होबाय थादो एकदम कमप्लिट एसामिस सेन्टिमेन्टआव बुंगासिनो बिथाङा आसामनि एसेम्ब्लियाव आसामनि सासे चिफ मिनिस्टारा जुदि एफाग्राब गोदोर गारां लानानै टेबोल बुना बिखाफोर दांनानै जुदि बे बाथ्रा बुंनो हादोब्ला जोंनि ट्राइबेलनि लिडारफ्राथ' सानसे समाव जों मानो आन्दलन खालायनाय बेखौबोथ' नायनांगोन ना बिथांमोना मानि थाखाय बिथांमोना समायखिरा लानानै गावनि न'खरखौ गावनि समाजखौ गारनानै आन्दलन खालायनाय दा बेखायनो जोंनि लिडाराबो बेखौ एकदम ख्रां ख्रां बुंनांगोन बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला जोंनो बड'लेण्ड होग्रो आरो जुदि बड'लेण्ड होनो हाग्रोआब्ला स्टेट उइथिन स्टेट जोंखौ खालाय 244A आर्टिकेलखौ खालाय जेराव माने कार्बिफोरा कार्बि आलंआव बिगासिनो दंमोन आरो जुदि बेखौबो हायाबा थामथियाव बेखौनो बुं जोंनियाव थाखानाय जेसेबां ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव माने इलिगेलि इंक्रुसारफोरा हाबफैनानै जोंनि ट्राइबेलनि हाखौ सेख'जोब्बाय सोरगिदिं सेख'जोब्बाय बेखौ आरो रावबो मिथियो गैला बिथांमोनखौ इभिक्सन खालायग्रो आरो डिपर्टार खालाय आरो जोंनि जायगानिफ्राय हगारहर आरो जुदि बेखौबो जुदि खालामनो हायाब्ला जोंनो मा खालायबावनांगोन 125 एमेन्डमेन्ट बिला फैनो थांगासिनो दा पार्लियामेन्टआव डिसेम्बराव जानो थांगासिनो बेखौ सोदांनानै जोंनो मर इम्पावार खालाय जोंनो 6 सिडुलाव आरो मर पावार हरग्रो जुदि जेबो मोनसेखौनो जोंनि फेभाराव मावालाबासिनो 6टा जनगोष्ठीखौल' एसटि खालामना जोंनि बड'लेण्डआव जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जुदि जाबसिनना होयोब्ला आरो बेखौ जुदि आजावोब्ला बर'नि लिडारफ्रा खिन्थु हुसियार जानाया मोजां आरो माने खोनाबाय बे समाव रायजोनि CM चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायदों दे आसामखौ बासायनो थाखायसो बेखिनि मोनद' हारिनो एसटि होनायनि थांखि लानायनि बाथ्रा बुंदों बेखौनोथ' जों रिपिट बुंबाय थादों आसामखौ बासायनो जुदि 6टा जनगोष्ठीखौ एसटि होबासो आसामा जुदि रैखा जायोब्ला बिराद आसामनि सभेरेनिटि आसामनि हम रुल बिदिखि खेदा आन्दलनखौ बिथांमोना सारेन्डार होबाय एसामिसफोरा गावनो आन्दलन खालायनानै जि मोनसे सुक्तिखौ बिथांमोना खालायबाय आसाम सुक्ति खालायबाय आसाम सुक्तिखौ बिथांमोना दिनै सारेन्डार खालायनाय जाहैसिगोन आसामनि देरसिन आन्दलना मामोन बिदिकिखौ जोङो सिनायथि खालायनानै बिदिखि सिनात' करि बिदिखि खेदा आन्दलनमोन नङा होमबा बिदिखि खेदा आन्दलनमोन दिनै बहा हाखो गासै आपार आसाम लवार आसामावथ' टटेलि इलिगेल बांलादेशनि आखायाव थांजोब्बाय आपार आसामावबो दिनै लोब थांगासिनो जोंनि बड'लेण्डआवथ' हाबजोबखाबाय जोंनि बड'लेण्डआव जोङो सानफ्रोमबो जोङो आसामखौ जों खावलायबाय थानाय जे जोंनि बड'लेण्डनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव दिनै अबैध भाबे नन ट्राइबेलफोरा जायफोरा अना अखमिया
अना इण्डियान बिथांमोना हाबजोबनानै जोंनि गासै हा हुफोरखौ सेख'जोब्बाय जोंनाव इलेक्सन जानांगोन होननानै जों बारे जों बुंदोंमोन नाथाय बिथांमोना कुनु दिन मोनसेबो इनिशिएटिभ लायाखिसै दा बे जायगायाव बिथांमोना बुंबाय जिहेतु बिथांमोना बिसोरखौ होखार हरनोबो हाला नङा होमबा बिथांमोना आसामनि एनआरसिखौ 1972 बुङो मालाबा 71 बुङो 24 डिसेम्बर सोरबायाबा बुङो 25 डिसेम्बर जियानो जा 71 खौ लायोना 72 खौ लायो बे आसामनि मेलेमजिबिनि खोथा आसामनि असमियाफोरनि खोथा किन्तु 71 आनो जा 72 आनो जा आसामनि गासैबो जों 6 सिडुल जानो हागौ जोंनि बड'लेण्डआ मोनब्रै जिल्लाया बा मोनबा जिल्लाया जोंथ' आसामनिनो इन्टिग्रेट पार्ट जोंनि आसामावबो बिथांमोना मा खालायनांगौमोन आसामाव जुदि इलेक्सन जादोंबा जोंनि बड'लेण्डआवबो जानांगोन कुनु दिन खामाखिसै हाला राजीब र' दे हाला बिथांमोना इलेक्सन जिहेतु खालामनो हाला सिभिल वार जासिगोन ना दा आसामाव दा मोननै जाति एसामिस आरो अना एसामिस होनना बुङोब्ला एसामिसआ दिनै फिंगार काउन्टेड सोरखौ लाना एसामिस बुंनो बेखायनो बिथांमोना दा एसटि खालायबानो दि आसामा रैखाथि जागोन बे बिराद गोदोर मोनसे षड़यन्त्रसो आरो जुदि बेनो जुदि थारबा 6टा जनगोष्ठीखौल' मानो एसटि खालामनो नागिरदों शर्मा कलिता नाथ जुगि बिथांमोनखौबो एसटि होनांगोन जायफोरा दिनै बेयाव नेपालिफोरा दङ गुरखा जातिफोर दङ बिथांमोनाबो मोनसे आन्दलन खालामगासिनो जोंनो नेपालि नङा जोंनो गुरखा नांगोन होननानै बुंगासिनो बिथांमोनखौ एसटि होनांगोन जायफोरा नेपालि दङ जायफोरा आदिबासि दङ जायफोरा मुस्लिम एकदम खिलन्जिया मुस्लिम दङ जायखौ जों गुरिया मुरिया बुङो बिसोरनोबो एसटि नांगोन बेखौ खिन्थु आसामनि मेलेमजिबिफोरा बुंनांगोन आसामनि मेलेमजिबिफोरा बेखौ मात्र 6टा जनगोष्ठीखौल' मानो बानायनानै लाखो मानो 6टा जुतिखौल' खालायखो दिनै शर्मा टाइटेला एसटि मोननांला नामा कलिता टाइटेला एसटि मोननांला नामा शर्मा कलिता बिथांमोना सिरि थानो मोननाय नङा जुदि आसामखौ बासायनोनो जुदि 6टा जनगोष्ठीखौ जुदि एसटि होदोब्ला बाखि नाथ जुगि शर्मा कलिता नेपालि आदिबासि नेपालि ओमफ्राय बेंगलिफ्राबो सिरि थानो मोना अर जोंब्लाव होनांगौ एसटि बिनांगौ अर जोंब्लाव होनांगोनि ओंथिया जाबाय एसटि बिनांगौ बिथांमोना बेनो खोथाया बे समाव राजखान्थि बिथिङाव फैनोसै राजखान्थियावहा बे समाव गोबां मन्त्रि एमएलए दं खमैबो सान 20निबो बांसिन ट्राइबेल माहारिनि एमएलए मन्त्रिफोर दङ बेनि सायाव गोबां आथिखालाव दान्थे बिदान्थे जादों जेरैबायदि जोंनि बिटिसिआव मोननै रिजनेल पार्टिनिबो मन्त्रि दङ एमएलए दङ इउजि ब्रह्म बिथांनि मुङा फैयो सरन बर' बिथांमोननि मुङा फैगासिनो दं नाथाय फंसेबो डेबिट खालामाखै दासिमबो बे मोनद' हारिनि एसटि होनायनि सायाव दा बेनि सायाव नोंथांनि फारसे मा फोरमायथि बे एकदम टटेलि पलिटिकेल मोनसे अपिनियन जागोन बेयाव ओरैबायदि जाहैगोन बेयाव जेनेबा जोङो बर'फोरनिफ्राय जों जुदि नायोब्ला भट इउपिपिएल ओमफ्राय बिपिएफनि जों जुदि नायोब्ला गासै जोंहा 10 जनसो दोङो एमएलएआ 10 जन एमएलए ओमफ्राय बिनि गेजेराव सानै जोंहा मिनिस्टार दङ इउपिपिएलनिफ्राय सासे मिनिस्टार ओमफ्राय बिपिएफनिफ्राय सासे मिनिस्टार दा बाथ्राया जाहैबाय बिथांमोना मानो सिरि बिथांमोना मानो जेबो बुंनो हायाखै मोननैबो पार्टि बड'लेण्डनिफ्राय इउपिपिएल ओमफ्राय माने माबा बिपिएफआ एनडिए एलायन्स बिजेपिदोनो दोङो नङा होमबा किन्तु बिथांमोननि एनडिए सरकारानो दिनै 6टा जनगोष्ठीफोरनो जायफोरा क्राइटेरियायाव मिलायथारै जायफोरा कुनु माने माबायावनो पेरामिटारावनो गैखाथारा बिथांमोननो दिनै अबैध भाबे एसटि होनो थांगासिनो बिनि सायाव मानो बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनाथ' आरो एनडिएनिनो एलायन्स पार्टनार बिथांमोना मानो बिथांमोना सिरि थाखो कारना बेबो जाहैनो हागौ जों पलिटिकेल जितिया मोनसे स्पेसाव जों फैयो मोनसे पलिटिकेल लिडारशिपखौ जोङो रिप्रेजेन्ट खालायो जों माखासे बाथ्राखौ बुंनो होनबा बुंनो हाया राजिब आंबो गाबोन हयथ' बुंनो हानाय नङा गोसोआव आं बर' गोसोआव आङो ट्राइबेल आंबो आन्दलन खालायदोंमोन आंबो सानसे समाव माबा मोनसे आफादनि आफादगिरिमोन आंबो सानसे समाव सिलाइनि गुलि अरदोंमोन बेबायदि सेन्टिमेन्टआ आंनियावबो दोङो किन्तु गासैबो बाथ्राखौ रायजोनि खाथियाव मिडियानि खाथियाव बुंथारनांगौ बेबो नङा दे राजिब फार्स्ट खोथा दिनै सरन बर' बिथाङा दिनै मानिफ्राय दङ बिपिएफनिफ्राय बिथांमोना सरन बर' बिथाङा थाहैबाय बिनि उनाव इउजि सारा थाहैबाय सरन सार थाहैबाय इउजि ब्रह्म सारा थाहैबाय किन्तु सानैबो बर' किन्तु पार्टिया आलदा आलदा किन्तु दाखालि बावैनि जुन्थुबा केबिनेट मोनसे केबिनेट मिनिस्टारनि गेजेराव रायलायनाय निस्सय जाग्रोदों ना मा मडालिटियाव मा रिपर्टिं हरगोन माबे मोनसे मडालिटि आरो रिपर्टिंखौ लानानै जों आसाम एसेम्ब्लियाव प्लेसिं खालायगोन बिनि सायावथ' सावरायग्रोदो बे सावरायग्रोनायाव निस्सय जोंनि मानगोनां सानै मिनिस्टार बिथांमोना बिनि सायाव माबा नङा माबा मोनसेथ' बुंथारदो
गावनि अपिनियनखौ बिथांमोना बुंखाथारनांगोन आरो बुङालाबासिनो बिथांमोनाबो थानो हानाय नङा सासे बर' दैदेनगिरि बिथांमोनाबो दा बाथ्राया जाहैबाय राजा लामायाव फैनानै हस्रिखाव खालामनानै इदि बुंथारनांगौ बे नङा खिन्थु खोथाया जाहैबाय जुदि बुङाखैबा माखो जुदि बुङाखै जे बिथांमोननो एसटि होनायनि सिगाङाव जोंनो बड'लेण्ड होग्रोनांगौ होननानै जुदि बुङाखैबा बेयाव खिन्थु दाया बिथांमोनखौ रायजोआ गाबोनो मोनसे बर'नि मोनसे ट्रिब्युनेल कर्टआव बिथांमोनखौ अडिट लागोन सोंथि सोंगोन रायजोफोरा सानसेबाबो ओंखारगोन दिनैनि दिनाव कुनु प्राइभेसि कुनु सिक्रेसि गैया राजे बे खोथाखौ खिन्थु बयबो मिथिनाया मोजां जुदि बुङाखैबा मानगोनां सरन सारा बुङाखैबा मानगोनां इउजि ब्रह्म सारा जुदि फंसेबो जुदि बुङाखैबा बेयावसो दाया खिन्थु नोंदो आंदो नुवाखै निस्सय बिथांमोना माबा मोनसे बुंदो दा जों बेखौसो बुंहरनो हायो जों खावलायहरनो हायो मानगोनां जोंनि मिनिस्टार सारमोन आरो एमएलए नोंथांमोन मानो होनबोला मिनिस्टारा बानायबाय रिपर्टसो बानायदो कुनु मडालिटि बानायथ'वाखै रिपर्टसो बानायदो एसेम्ब्लियाव बेखौ पुट आप खालामनो थाखाय एसेम्ब्लियाव जोंनि गासैबो एमएलएआबो बेयावनो थाफागोन बर'फोरनिफ्रायनो जुदि 10 जन बा गासैबो ट्राइबेलफोरनिफ्राय लानानै जुदि 20 जन गाहाम जुदि एमएलए दङब्ला आरो ट्राइबेल गुस्टिनिफ्राय आसामाव मिनिस्टारा रुनिस पेगु बिथांबो थाबावबाय बिनि उनाव जोंहा नन्दिता गारलसा बिथाङा थाबाय नङा होमबा कार्बिफोरनिफ्राय दङ गासै मिनिस्टार ओमफ्राय बिनि उनाव एमएलएनि खाथियाव जुक्ति तर्क जालायगोन बेयाव जों नुगोन ना सोर मिनिस्टारा मा बुंदो सोर एमएलएआ मा बुंदो बिनि गेजेराव जुदि जोंनि ट्राइबेलनि लिडारफ्रा एमएलएफोरा जुदि सारेन्डारिं जुदि बाथ्रा बुंदो फंसेबो जुदि बड'लेण्डनि खोथा बुङा 125 आर्टिकेलखौ सोदांनानै मर अट'नमि होनायनि बाथ्रा बुङा खनसेबो जुदि इभिक्सननि डिमान्ड खालाया डि भटारनि जुदि इभिक्सन खालाया अब्लानिया जों खिन्थु बर'फ्रा साफ्रोमबो बेखौ सोंथि सोंनांगोन कुनु पार्टियानो जाया मानो जायखिजाया पार्टियावनो थाया मानो जों बेखौ सोंथि सोंगोन नायग्रोगोन दिनै फाइनाल मोनसे डिसकासना जादों नालाय एसेम्ब्लियाव बेयाव जों नुगोन नङा होमबा बेनि उनाव जोङो रायजोफोरा साग्रिद जाबानो जाबाय जोंनि लिडार बिथांमोनखौ आरो जोंनि लिडारफोरखौ जों सोंथि सोंथारनांगोन बिसोरो मामुलि लिडार नङा जाथिनि थाखाय मावसोमनो बारसोमनो ओंखारबोनाय सासे लिडार आरो बिथांमोननि बिराद गिदिर दायित्व दङ बिथांमोना जेथिं दैदेनगोन बर'फोरा बिथिंनो थांगोन नङा होमबा बेखायनो नायग्रोनांगोन आरो बेखौ जोङो कुइसनखौ रेडि खालामना दोनबानो जाबाय कुनु पलिटिकेल पार्टिनि खोथा गैया दे कुनु पलिटिकेल पार्टिनि खोथा गैया आरो बेयाव मोनसे खोथाखौ आङो बुंना होखानि रावबो बिथांमोननो एनअसि होगोन होननायनि खोथाखौ दालाबो कुनु ट्राइबेल मिनिस्टारा कुनु ट्राइबेल एमएलएआ रावबो एनअसि हरनो मोननाय नङा जों आगोलाव गोरोन्थि मावफ्लांनो हागो सोरबा सासे पलिटिकेल नेतायाल' मावाखै सोरबा सासे पलिटिकेल नेतानि लिडारशिपआल' मावाखै जानो हागौ माबा मोनसे आफादफोरनि लिडारफ्राबो गेजेर खोलोबाव जोंबो सोरखौबा माबा माबि कन्डिसनाव हरनो गोनां जादोंबो जानो हागोन एनअसिखौ बैखौ जों बावगारबाय सोर हरदोंमोन जों बेखौ बावगारथ'बाय खिन्थु गोदानै खिन्थु रावबो एनअसि दा हरथार खोनाबाय दा हर आरो थारैनो बे समाव नोंथाङा एनअसिनि बाथ्रा बुंदो जेला आं गेजेराव बारस'ना बाथ्रा बुंसै बे समाव रायजोनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों दे 6 सिडिउल एरियायावहा 6 सिडिउलनि जाखिनि गाहाय दैदेनगिरि एबा जाय सरकाराव थायो बिथांमोना जुदि एनअसि होआबा मालाब्लाबो जों बैयावहा बे आयेनखौ लगु खालामनो हाया होनना बुंदों बिथाङा थिग बेबायदि नाथाय जोंनि आसामाव मोनथाम 6 सिडिउल एरिया दं जे डिमा हासाव कार्बि आलं आरो बिटिसि डिमा हासाव आरो कार्बि आलंआ दिनैसिम बेफोरबायदिनि एनअसिनि जेबो होनायनि नुवाखै एबा होनायनिबो बाथ्रा ओंखाराखै नाथाय जोंनि आथिखालनि जा बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 2016 मायथाइयावनो एनअसि होनायनि बाथ्रा बे एनअसि होनाय बाथ्राखौ लानानै दिनै समाव गोबां दान्थे बिदान्थे खालामदों दा बिनि सायाव मा फोरमायगोन बेयाव पुरा थोंजों खोथा राजीब बेयाव कुनु मानाव गेदेर हाग्रामा सार मानाव गेदेर प्रमद बर' सार मानाव गेदेर दिपेन बर' सार बेनि खोथा गैया जोंनिया दा बै समाव जि जालांबाय बेयाव रावबो बेयाव अपोजिशन पार्टी रुलिं पार्टी बिदि खोथा गैला दा जोंनिया बै समाव 2016आव माबा मोनसे जुदि पलिटिकल ग्राउन्डआव जुदि हरदोंमोनब्ला बे जोबलांबाय 2016आ थांबाय जोङो दा 2025नि नै जों जोबनायाव फैनोसै नङा होमबा दा एकदम 2026आव जोङो हाबनो थांगासिनो आरो जोंनिया दा बर्तमान जोंनि दावहाया मा जों बर' हिसाबै थांना थानायनि दावहा ट्राइबेल हिसाबै थांना थानायनि दावहा ट्राइबेल हिसाबै थांना थानायनि दावहा बर' हिसाबै थांना थानायनि दावहा हाखौ बासायनायनि दावहा आरो बेखौ लानानैनो आन्दलन खालायनाय जाय बिथांमोना आन्दलन खालायदोंमोन आरो बिथांमोनानो दाबो लिडार जानानै दङ बिथांमोना एसेबां इजि लिडार नङा राजीब आंनि साननायाव आरो
आं बेखौ सानना लायो आं बिथांमोनखौ खुलुमहरो आं बिराद उन्दै गथ' हिसाबै आं बिथांमोननि एगेन्स्टआव पलिटिकेल आं रिमार्क आं हरथारनो साना दा एनअसिनि बेलायाव जोंनि बिटिसिनिफ्राय आरो कार्बि आलंनिफ्राय दिमा हासावनिफ्राय जुदि आंथ' बेखौ आं मोनथिया एसां आंनियाव बे सर्सा गैया जेनेबा बे मोनथाम काउन्सिलनिफ्रायसो जुदि एनअसि मोनोब्ला मोनथाम काउन्सिलनिफ्रायसो जुदि एनअसि मोनोब्ला बेनि रिपर्टिंखौ आसाम सरकारा दिल्लीयाव हरगोन होनना बुंदोंब्ला बेयाव मा पलिटिक्स आं बेयाव आंहा बुंनो गोनां गैया जेराव आं बाराबो बुजिया नाथाय आंनि बुजिनाया बेसो बेयाव मानाव गेदेर जोंनि जेसेबां अपोजिशननि लिडार आरो जाहा रुलिंनि जाहा सार बिथांमोना दङ कुनु दिन बिथांमोना आंनि फोथायनायाव बिथांमोना बे एनअसिखौ हरनाय नङा गावनि बिखायानो थिनाय नङा रायजो राजानि बिग्रायनाय रायजो राजानि जुन्थुबा अलंबार अरखौ लानानै जों बिग्रायदो सोरगिदिं बड'लेण्डआव आरो आसामाव बिथांमोनाबो बिनि सेन्टिमेन्ट आरो इमसना दङ आरो बैखौ लानानैनो आन्दलन खालायनानै लिडार जाबोनाय सासे लिडार कुनु बर'लेण्डनिफ्राय थांनाय नङा आंहा फोथायनाय दङ आरो हरनो मोना सारमोना बिनि उनाव कार्बि आलंनिफ्रायबो हरनाय नङा हरनो मोना दिमा हासावनिफ्रायबो हरनाय नङा हरनो मोननाय नङा बेखौनो जोङो दिनै आखायाव जोङो आलारिखौ लानानै अलंबार अरखौ लानानै जोङो लामा जोङो थाबायनानै हस्रि खावबाय थादो दा नैबे एनअसिखौ जोङो दोनथ' बे समाव दा हानायमानि जोंनि जेसेबां गोदोर जोंहा लिडारफोर दङ आरो बे लिडारफोरा माबेबा नङा माबेबा मोनसे आफादनि नेतृत्व होबोनाय सासे लिडार माखासे एक्स नामदो दाबो दङ आफादफोरा माखासे एक्स वाइ जेड आफाददो दाबो दङ आरो माखासेया दाबो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ बर' साहित्य सभा दङ CC2आव गोबांथार ट्राइबेलनि अर्गानाइजेसनफोरा दङ दा बिथांमोना नैबे समाव जोंहा ज' जानानै काउन्सिलाव जेसेबां रुलिं पार्टि दङ अपोजिशन पार्टि दङ जेसेबां ट्राइबेलखौ मोजां मोननानै आन्दलन खालायबोनाय जिखिनि लिडारा दाबो थांनानै दङ जोङो दा नैबे समाव बिराद मोनसे एडभान्टेजखौसो लानांगौ आसामाव जि अरा जोंबाय थादोंना जोंबाय थाथारदो दा बर्थमान बे जोंबाय थानाया गोमोरनायनि सिगाङावनो जोंबो माखासे बुस्थुखौ आदाय खालामना लानो हानांगोन आरो जों दा नैबे समाव माखौ आदाय खालामना लानो हानांगोन गासैबो रुलिं आरो अपोजिशन आरो जोंनि जेसेबां लिडारफोर दङ ज' जाजोबनानै जों दा डिमान्ड खालाय 125 आर्टिकेला पास जानांगौ जेराव जि प्रभिजनआ ट्राइबेलफोरनो मोर अट'नमि होयो मोर सुजुग सुबिदा होयो बेखौ जों सेख'ना लाबोनांगौ बेखौ जोङो दिनै आसामाव प्रेसार होनांगौ 6टा जनगोष्ठीया बिबाय थादो जोंबो बेयाव बिबाय थानांगौ ओमफ्राय बेनि उनाव जिखिनि फिसा जोंहा जेनेबा ट्राइबेलफोरनि काउन्सिल खिन्थु 6 सिडुलाव दाजायाखैमोन जेरै राभा हासं सनवाल कसारिनि काउन्सिल नङा होमबा मिसिंनि ओमफ्राय थेंगालनि दिउरि काउन्सिलफोरखौ जोङो 6 सिडुलाव सोनायनि आन्दलननि थाखाय मोनसे जोङो आन्दलन खालायनांगौ दा नैबे अर जोंबाय थानाय समावनो ओमफ्राय आसाम सरकारखौ जोङो डिमान्ड होनांगौ जोङो हस्रि खावनांगौ आसामनिनो जोंबो सासे थागिबि जोंनि काउन्सिलाबो आसामनिनो मोनसे इन्टिग्रेल पार्ट जों सेपारेट जायाखै आसामनिफ्राय जोंनि जायगायावबो जेरै आसामावल' बेयाव मा बड'लेण्ड ओमफ्राय आसामा आलदा नामा आलदाथ' नङा जुदि आसामनि माबा मोनसे खनायाव जुदि इलिगेल इनक्रुसारा जाबायब्ला जोंनियावथ' बारासो जाबाय बेखायनो जोंनि नैबे समाव जोंनियाव इलेक्सन जानांगौ डिपुटार जानांगौनि मोनब्रै मोनबासो एजेन्डाखौ लानानै नैबे जोंफुबाय थानाय अरावनो जोङो ज' जानानै बे खेलाखौ गेलेनो हायोब्लासो ट्राइबेल पलिटिक्सआ थांनानै थागोन जुदि जोङो बे बुस्थुखौ खालामना लानो हाया गाबोनो हमनानै ला बे इस्युआ माबा मोनसे राजनितिक भाबे ब्लावजोंना ब्लाव गोमोरबाय सिरि थाथ'बाय खिन्थु बे अराथ' गाबोन समफोर जोंफिनथारगोनलै ओमफ्राय गाबोन समफोर हयथ' नों थानायबो नङाबो जानो हागौ गाबोन पावाराव हयथ' नों देहाया गाबोनो माबा मोनसे लोरबां जालांनानै बैसो जानानै बेमार आजार जानानै जुदि नों लोरजिया जानानै थालाङो ओमफ्राय नों लिडारशिपआव गैथ'ला ओमफ्राय गाबोन समफोर आरो बे सेम आन्दलनानो जुदि फैयो आरो नोंनि मेगन सिगाङावनो जुदि गाबोन बिसोर ST मोनलाङो आरो जोंनि हायाव बिसोर हानि मोन्थाय जुदि मोनलाङो नोंनि जिउ आत्माया सिरियै उन्दुलांनो हागोन नामा थैनो हागोन नामा जोंनो मा होलांनो सानदो जों जेनेरेसन मा होलांनो सानदो जों जेनेरेसननो मानाव गेदेर जिखिनि दैदेनगिरि बिथांमोना ट्राइबेलनि लिडार जानानै दङ सोरबा अपोजिशननि सोरबा रुलिंनि सोरबा गोदोर आफादनि जानानै दङ नोंथांमोना जोंनो मा होलांनो सानदो नोंथांमोना नैबे अर जोंफुबाय थानाय समावनो आन्दलनाबो जाबाय था आरो सिंदो सिं ज' जालायनानै इलेक्सना जोंनो डिमान्ड हो दि भटारनि इलेक्सना जानांगौ बेयाव मोनसे खोथाखौ आं स्पष्ट आरो खालामना होबावनो आङो SRI गासैबो भारतनि देगाव दा मोनसे इस्युआ सोलिगासिनो SRI स्पेशल इन्टेन्सिभ रिभिजन इलेक्ट'रेल लिस्टआव गोदान
भटार लिस्ट सोसननाय आरो जायफोरा सासपेक्ट इलिगेल अलरेडि आइडेन्टिफाइड जाबाय बिथांमोनखौ डिलिट खालामनाय डिभटार खालामनाय जोंनियाव दा आसामाव एसेम्ब्लिनि सिगाङाव जों खोनानो मोननाय बायदिबा इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय ECI निफ्राय जोङो स्टेटआव मोनसे रिपर्ट फैनायखौ जों खोनादो जे जेनेबा MLA इलेक्शननि सिगाङाव एसेम्ब्लिनि सिगाङाव जोंनियाव SRA जानांगौ स्पेशल रिभिजनआ जानांगौ बे स्पेशल रिभिजनआ 6 सिडुलाव जाजोबनांगौ फार्स्ट जोंनि बड'लेण्डआव जाथारनांगोन आरो बे बुस्थुखौ ट्राइबेलनि मिनिस्टार बर'फोरनि MLA बेखौ बिख'ना लाबोनो हानांगोन बेखौ बिख'ना लाबोनो हानांगोन जोंनियाव जिखिनि नैबे सानसावनो नैबे अर जोंफुबाय थानाय समावनो आरो मोनसे अरा फैदो SRI स्पेशल इन्टेन्सिभ रिभिजन ना बे बुस्थुआबो जानांगोन दै राजिब बे बुस्थुआबो जानांगोन जायोब्ला बे सानसावनो आधानिफ्राय आधा जिखिनि इलिगेल इमिग्रेन्टस दङ इनक्रुसार दङ बिथांमोनखौ जोङो बेयाव डिपर्टार खालामनो हायो आरो जायफोर जोंनि बर'फोरा ट्राइबेलफोरा जोंनि थुलुवा एसामिसफोरा एकदम खना खनला गामिफोराव रायजो जानाय दङ बिथांमोननियावथ' प्रमानो सहैया एजेन्टफोरानो सहैस्लाबा बिथांमोना भट होनो मोना जुदिअ बिथांमोना बड'लेण्डनि बाखिन्दा आसामनि बाखिन्दा नङा होमबा एकदम सेम टाइम बिथांमोनखौ सोदो जायफोरा एकदम अरिजिनेल एसामिस अरिजिनेल बर' बिथांमोनखौ सोदो ओमफ्राय जायखिनिया इलिगेलखा जोंनियावथ' NRCबो खनसे जादोंमोन ना NRC जादोंमोन आसामाव NRCनि कत' आन्दलन जाबाय NRCआव जोङो थैलायनाय मोनसे परिबेक फैदोंमोन बेनि उनाव केप फैदोंमोन बेनि उनाव का फैबाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बेनि उनाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट फैलायबाय नङा होमबा दा बेफोर बुस्थुखौ आसामा एडभान्टेज ला मानो होनना बुङोब्ला जेथिया NRCनि हाल्ला जादोंमोन जेथिया का लाबोदोंमोन बे समावथ' लाक्स अफ लाक्स इलिगेल इमिग्रेन्टफोरनि लिस्टआ दङ ना SRI आव बिथांमोना डिलिट जानांगौ आरो जोंनि बड'लेण्डआव बियो थालांनो मोननाय नङा आरो जुदि बड'लेण्डआव जुदि थालाङो 6 सिडुलाव जुदि थालाङो ट्राइबेल मिनिस्टारफोर ट्राइबेल MLAफोर जों जेनेरेसना दा जेरै इउनिभार्सिटिनि कलेजनि लांगोनायाव जोङो एग्जामखौ गारनानै जोङो खुद्रिसारदो बेनि फिननायखौ नोंथांमोना खिन्थु मोनगोन आरो होनांगोन नोंथांमोना जोंनो जेबो गालांनो सानाखै नामा नोंसोरनो लिडार जाबाय नोंसोरनो राजनितिक नेतायाव दाबो नोंसोरनो दोङो नोंसोरथ' गासै बुस्थुखौ आन्दलननि नामाव मोनजोबखाबाय हो आजिरा लानायनि समाव थैनायनि समाव नोंसोरनि आन्दलनखौ नोंसोर सावना गालांगोन नामा बाथ्राया बेसो दिनै बर' फरायसाफोरा दिनै मानो कुनु राजनितिक पार्टिजोंबो सोमोन्दो गैया जिखिनि दा माने आन्दलन खालामगासिनो गथ'फोरा ओरैबायदि इमसनेल मोनसे बाथ्रा बुंदो नांगौबा जोङो एग्जामखौनो लिरना आरो मा जाबावनो गासैबो जुदि 6टा इलिगेल पेरामिटाराव गैयै 8 बार गाहाम रिजेक्ट जानाय जातिफोरा जुदि गाबोन ST मोनोब्ला गासैबो जुदि बड'लेण्डआव समान हानि मोन्थाय मोनखासिगोनबा रिजार्भेसनावबो जेबो थालाब्ला जों आरो मा फरायबावनोलै हा बेखायनो जों एग्जाम लिरला हानायमानि बर' जोनोम जानाय हिसाबै खनसे आन्दलनखौ गावनि स्टाइलाव खनसे खालामना गालांनि कुनु बेयाव पार्टि सार्टिदो कुनु आफाददो खोथा गैया जाय गथ'फोरा बुंगासिनो बेसोरनि गारांखौ लाइमोनफोरनि गारांखौ जुदि जोंनि बे लिडारफोरा बुजियाब्ला जाथिया गोमालांनायदो लोगोसे खिन्थु नैसोर लाइमोननि सोंथिनि फिननायखौ मोगा मोगि जानो थाखाय खिन्थु बारा गोबाव गैला बे खोथाया सैथो थारैनो बे समाव मोनद' हारिनो ST होयोब्ला मा जागोन बे बाथ्राखौ लानानै गोबां गामि गोला सिंनि गोबां ओनसोलनि सिंफोराव बेफोर बाथ्राखौ मिथिया थारैनो मोनद' हारिनि ST होयोब्ला मा खहा जागोन माबोरै जेंनाजों मोगा मोगि जानांगोन गोबां आथिखालनि माखासे गोग्लैसोनाय ओनसोलाव बेनि बागै जेबो मोनथियाखै गोबां सुबुंफोरानो मिथियाखै दा बेनि सायाव नोंथांमोना माबोरै मेसेज होनो सानो जे माबोरै जानो थांगोन माबोरै जागोन जुदि मोनद' हारिनि ST होयोब्ला थाखानाय मोन 14 STफोरनि माहारिफोरा बेखौ बिराद सिम्पल नों आंदो रायज्लायनाय बायदियानो बिराद सिम्पल आरो अब्ला बिराद सिम्पल लेंगुवेजआव आरो दा हमनानै ला जोङो मानि थाखाय जोङो बड'लेण्ड बिदोंमोन मानि थाखाय बे आन्दलनखौ गोसोखांदो खनसे खोलोब जों आन्दलन खालायबाय मानि थाखाय खालायनाय ओमफ्राय जोंदि दाबो बड'लेण्ड बिदो दाबोदि जों बड'लेण्ड बिदो मानो बिदो फार्स्ट रायजोआ बेखौ बुजिनांगौ हानि थाखाय जोंनि आन्दलना दे हानि थाखाय बाद हो बे पलिटिक्सआ दङ गैया बिदि खोथा गैया हा जों जाय जायगायाव जों बड'लेण्ड बिदो संकसनिफ्राय सदिया जोंनि बर'नि बिफा बड'फानि सिमाङाव जि जायगायाव जों बड'लेण्ड बिदो बर'नि सुबुं सानखोआ बेसां आउट अफ 100आव जों एकदम गोग्गानानै बुङो 30% खिन्थु जोङो बुङोब्ला 25% नङा होमबा जों जेराव जों बड'लेण्ड बिबाय थादो जों बिराद गोदोरै जों गोग्गानानै बुङो नङा होमबा बे बड'लेण्ड बिनाय जायगायाव बर'नि सुबुं सानखोआ जुदि आउट अफ 100आव जुदि 30ल'बा बे 40ल'बा
जों कुनु दिन जों बेयावथ' बड'लेण्ड मोनखाला बे जों बड'लेण्ड बिनाय जायगायाव जों सानसे समाव लायनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक गोजा जोंनि बे बड'लेण्डआ दे जोंनि 6 सिडुला ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ बिथा खालामनाय बै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जों ट्राइबेलफोरा बर'फोरानो मेजरिटि खायसे बेखौ बेल बानायदो बेखौ ब्लक बानायदोंमोन हठात करि 100-200 बोसोर जायनायनि सिगाङावनो 1948 आव दानायनि उनाव बेल एन्ड ब्लकखौ दाखांनायनि उनाव दिनै जुदि जोङो दानख'लायोब्ला 100 बोसोरानो जायाखै 100 बोसोर जायैनि सिगाङावनो जों बर'फोरा बेयाव माबोरै खमायलांनायखौ बर'फोरा बेखौ फरायनांगोन स्टाडि खालामनांगोन गावनि खाथियावनो नुदो हमनानै ला दा जोंनि खाथि खाला एकदम लोब दिनै अना बर'फोर अना अखमिया अना इण्डियान सोर बिसोरो हयथ' बेंगलिबो जानो हागौ बांलादेश बुङोब्लाथ' मेल्ला बेंगलि फैबाय गासैबो टाउन साउनफोरावथ' सब बेंगलि गोजासै ओमफ्राय बेनि उनाव मुस्लिमनि जुन्थु बा डाइरेक्ट एग्रेसनखौ डाइरेक्ट जों फिजिकेलि मेगनजों जों नुयो डाइरेक्ट हाबजोब्बाय जाय जायगायाव सानसे समाव जोङो हाजोआव थायोमोन खना खनला एकदम आइसोलेटेड जिअग्राफिकेल एरियायाव जों बर'फोरासो थायोमोन बे जायगायाव दिनै बेंगलिफोरा मोनहैबाय मुस्लिमफोरा मोनहैबाय बेयावनोथ' जोङो बुजिदो ओरैबायदि माने नोङो भुटाननिफ्राय नेपालनिफ्राय ओरैबायदि नेपालि हाबफैबाय जोंनि जायगायाव नोंथां जेनेबा बे भुटान ओमफ्राय इन्डिया बर्डार नोङो नैबे उदालगुरिनिफ्राय पुरा ओरै श्रीरामपुरालागै नों नायहैदो डेन्जार बुरजा नेपालि हाबफैबाय जायफोरा इण्डियान नंथारा जायफोरा आदिबासि बिथांमोन ओरैबायदि दाबो हाबदो बिथांमोना हाबैनो जोङो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जै जायगायाव जों बड'लेण्ड बिदो बे जायगायाव बर'नि सुबुं सानखोआ दिनै नेचुरेलि जोङो दिनै खम जालांबाय टटेलि जों खम जालांबाय दा बिथांमोना जाय मानसिफोरा कुनुदिन इण्डियान नङा जायफोरा एसामिसानो नंखाया NRCयावनो नाम गैखाया BTC सुक्ति 2003 10 फेब्रुवारिनि उनावसो फायनाय सिगाङाव फायनायखौ जों बुंनो गोनां गैया उनाव फायनायफोरा दिनै जोंनि जायगायाव ST बिदोलै राजिब ST बिखांनानै बिथांमोना हानि मोन्थाय बिदो गाबोन हानि मोन्थाय जुदि मोनो गाबोन जुदि ST होनाय लोगो बिसोरथ' जोंनि बड'लेण्डआव फायखाजोब्बाय जोंथ' होनाबो हरनो हाला आसाम सरकाराबो होला आरो रावबो बर'नि सासेबो ट्राइबेल लिडारा काउन्सिलाव जारिमिन गैफोरा इलेक्सन खालायफेरनायनि गैखाया बिथांमोनाथ' एकदम आलो दोङो दा बिथांमोना आरो ST बिबावबाय गाबोन जुदि ST बियो हानि मोन्थाय मोनसिगोन हानि मोन्थाय मोननाय लोगो पार्मानेन्ट सिटिजेन जाहैनोसै बड'लेण्डनि हानि मोन्थाय मोनखांनायनि उनाव ST जिहेतु मोनबाय हानि मोन्थाय मोननोसै गाबोन पलिटिकेल रिजार्भेशननि खोथाया फैनोसै बेखायनो जेनेबा बिथांमोननो ST होनाय माने फार्स्टआव पलिटिक्सखौ आं बाद दोनबाय जोङो बर' हिसाबै बर'नि राव हारिमु थुनलाइ हा होनबाय थादोंमोन ना बे हायाव जेसेबां गोथौ जाव जोंनि आजै आजौनि हारा मोनगोन होनना बुंदोंमोन ना मोननाय नंला बे हायाव जोङो मिउजियामावसो जोङो थाहैनांगोन बेखायनो STखौ मानो होनाङा आरो होयोब्ला जों मा जागोन जोंनि हाया गोमालांजोबगोन जोंखौ आगोलाव जिबायदि दाउसा मामरिया बायदि बुथारदोंमोन एबारैथ' सासे बर'खौ बुथारनोब्ला 1000 जनसो जोंखौ घेराव खालायगोन मानो होनबा जोंनि सुबुं अनजिमाया गैखाया सासे बर'खौ एटेक खालायनोब्ला बिसोरो हाजाराव फैगोन जोंनि बर' सुबुं अनजिमाया गैखाया हा हुबो थांजोबगोन ओरैबायदि माने जोङो माने बेयाव जाथि हिसाबै थांना थानाय नंला सानसे समाव जोंखौ जारिमिनाव गोसोखांगोन बे जायगायाव बर' होननाय जाथिया जेरै आगोलाव ब्रिटिशारफोरा फैनानै जोंनि जारिमिनखौ जोंनि बिजाबफोरखौ लिरजेननाय ना जों बेबायदि जानो थांगासिनो जुदि बेखौ जों हमथाया आरो बेखौ जुदि गामिनि रायजो राजा बिथांमोना जुदि बुजिया लेखा फरायनांगोन नामा बेखौ दा जोङो उदालगुरिनि जों मानसि नों उदालगुरिनि बे महनपुरखौ नों बारलाय सारगावफोरखौ बारलाय दलगावफोरखौ बारलाय नों रौतानि अरांनि गेजेराव हाबलाय आयौ बर'फोरा दानिया माखासे जायगायावथ' बैसागुबो खुंनो गियोसै जौ सेरेबबो जोङो सावनो गिबावोसै मानो बर'फ्राथ' एसे एनै जेनेब्ला माने फोरबोआरि खुंथायफोराव जौ एसे एनैबो बानायोमोन ना आगोलाव दानिया माखासे बर' गामिफ्रा जायफोरा मुस्लिमफोरनि बर्डारिं गामिफोराव दङ ना बिसोरो एकदम जानाय लोंनायखौनो गारनो गोनां जाहैदो बोरैबा जुदि जौ सावफ्लाङो मुस्लिम मानसिफोरा फैनानै डिस्टार्ब खालामफैयो सिख्लाफोरखौ जोंनि हिन्जावफोरखौ सुथिया खालायफैनोसै बेबायदिबो जाथाय दोङो गोजाननि बाथ्रा नङा आरो बेखौ जुदि बर' रायजो राजाखौ जुदि सोरबा लिडारा बड'फानि महर लानानै जोनोम जाना जुदि बुजाय होनो गोनां जुदि थासारिया फैब्ला बे जाथिया आरो थांनानै थाना मोन्थाय गैयालै दाउ बायदि डाइनासर बायदि गोमालांनाया बे फैगासिनोब्रा थारैनो बे समाव जोबथा आंनिफ्राय सोंथि जे
आथिखालनि जा मोनद' हारिनि एसटि होनो थांनाय बेखौ होबथानो थाखाय आथिखालनि लाइमोनफोरखौ माबोरैहाय नोंथाङा बिथोन होयो माबोरैहाय नोंथाङा बोसोन होनो सानो आथिखालनि लाइमोन आंबो सासे लाइमोन दा नोंदो जिखिनि रायलायदो कुनु पलिटिकेल रिजार्भेसन लाना रायलायाखै कुनु पलिटिकेल एफिलिएसन लाना रायलायाखै नांगौ जायोबा जाथिया देरसिन दे किन्तु नैबे समाव जिखिनि लाइमोनफ्रा दाखालि मोनसे इमोसनेल बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेटआव बुंनायफोरखौ आंनि खोमायाव रिंखाङोब्ला आं बिराद दुखु मोनो एकदम माने गोसोआ माने ओरैबायदि आवलिफैयो आरो जे माने जों मा थासारियाव जों थांगासिनो जेराव उन्दै उन्दै गथ'फोरा क्लासरुमखौ गारनानै फरिखाया गाबोन फरिखाखौ बयकट खालायनानै आन्दलन खालायनो गोनां जादों बे थासारिया बिराद दुखुनांथाव थासारि आन्दलनदो फैनाय जाथि मोनथाम सुक्ति खालामनाय जाथि जोबनो गैयै लिडार थानाय जाथिया दिनै मा मोनसे थासारियाव फैगासिनो दा नैबे समाव आङो मोनसेल' खावलायगोन जों इमोसनेल जाथि दे बिराद सेन्टिमेन्टेल जाथि ट्राइबेल इस्युआनो हानि इस्यु नालाय जों जोनोम जानायनिफ्रायनो आन्दलनखौनो मोनखानायखाय जोंनि रावफोरा खाब्रां जायो बिराद माने जोङो फिजिकेल जायो दा नैबे समाव जोङो मेन्टेलि जों थांनांगोन जोङो एसे डिप्ल'मेसियाव जों थांनांगोन जों लाइमोनफोरखौ बेखौल' खावलायगोन आन्दलन खालायदो जोंनि दुखुखौ जोंनि रागाखौ जोङो देखायदो आसाम सरकारनो बर'नि लिडारफोरनो ट्राइबेलनि लिडारफोरनो बिराद मोजां जादों नाथाय जोङो बेखौ एसे डिप्ल'मेसियाव लांनांगोन आंनि लोगोफोर आरो आंनि फंबाय बिनानावमोनखौ आं बेखौसो खावलायहरगोन जे नोंथांमोना जिबायदि आन्दलन खालायदो आंहा बेयाव बुंनो गोनां गैया नोंहा इमोसन दोङो सेन्टिमेन्ट दोङो किन्तु इमोसन आरो सेन्टिमेन्टखौ एकदम माने इमोसन आरो सेन्टिमेन्टजों ब्लेकमेल जानाङा केरिड आवे जानाङा माने नोङो सेन्टिमेन्टजों नों गोजाव लांनाङा दे एकदम जायखिजाया माने जि बाथ्रा बुंदो बेखौ एसे नोजोर लानानै बाथ्रा बुंबानो जाबाय मानो होननानै बुङोब्ला जों जि बुंबाय थादो जों जि मावबाय थादो जोंनि एक्टिभिटिस आरो जोंनि बुंनाय स्पिचआनो जा धरनायानो जा बे रेकर्ड जायो आरो बेखायनो जिहेतु बेयाव आयेननि खोथा फैगोन बेखायनो माने जि खालाया मानो आयेननि आवथायाव थानानै नोंथांमोना खालायनांगोन जि बाथ्रा बुङा मानो आयेननि फ्रेमवर्कआव थानानै बाथ्रा बुं नों ओरैबायदि बाथ्रा बुं जेराव माने रावबो नोंखौ जुक्तिखौ ओरैबायदि हो दिनै अना बर'दि नों बुंदो बिनि जुक्तिखौबो नों होनो हानाय बाथ्राखौ नों बुंनांगोन मानो एसटि होनाङा बिनि जुक्तिखौबो नों होनांगोन मात्र इमोसनेल जानानै जों जुदि आन्दलनाव ओंखारोब्ला हयथ' आयेनाव जों गोलैहैफ्लांनोबो हागौ नोंनि फंसे रावाव नोंनि मोनसे खामानियाव आरो लाइमोनफोरखौ आं खावलायगोन रावबो मोनसे पलिटिकेल पार्टिनि रावबो मोनसे आफादफोरनि पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरनि थुनज्लायनायाव इमोसनेल जानानै नोङो बेबायदि गारांखौ दाफुवार आरो आन्दलनखौ खालायनाङा नों बुजिखादो जायफोरा दिनै इउनिभारसिटियाव फरायदो कलेजाव फरायदो बिसोरनि बैसोआ बेसेबां माखासे सब 20+ इउनिभारसिटियाव फरायनाया 22, 23 जानाय बिसोरो अलरेडि एडाल्टखा आं सानो बेखायनो नोंथांमोना जि आन्दलन खालायदो एकदम इमोसनखौबो नाय सेन्टिमेन्टखौबो नाय आरो जि जुक्ति तर्क होलायगोन बेखौबो नायबानो जाबाय नोंथांमोना नङा होमबा ओमफ्राय बेनि उनाव माखासे समाव नोंथांमोना हानायमानि गोरों गोरा लिडारफोर दङ बिथांमोननिबो सुबुरन ला आरो बारा रेडिकेल जानाङा फंबायमोना आन्दलनखौ पुरा डेम'क्रेटिकलि लांबाय था मोनसेल' खोथा रावनिबो थुनज्लायनायाव दा गोरलै आरो फन कलफोरखौ नाय फन कलफोराव जाहाथे सोरदोबा लिडारदो रायलायनाय सोरबा लिडारदो मेसेज हरलायनाय बेफोर जाहाथे ट्रेप जाया दै जाहाथे बेफोर ट्रेप जाया बेफोरखौ सांग्राङै नाय गासैबो नोंसोर आन्दलन खालायनायाव 100% बर' रायजो राजाफोरा गासैबो नर्थ इस्टनि ट्राइबेलफोरा नाहरगासिनो आं नायदोथ' बहुत गिता भिउस थांदो बहुत गिता शेयारिं जादो लाइक कमेन्टआ फैदो आरो जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोना निस्सय थोर गिदो रावबो पार्टिजों थुनज्लाय जायालाबासिनो दि लाइमोनफोरा क्लासरुमखौ गारना थाखो खथाखौ गारना एग्जामखौ गारनानै राजा लामायाव ओंखारबोदो बे थासारिया जुदि फैदोब्ला आसाम सरकारा गिनो गोनां खिन्थु बेनो मोनसे नेरसोन बेनो मोनसे साइन 4th खोलोबनि बड'लेण्ड मुभमेन्ट 4थि खोलोबनि बड'लेण्ड मुभमेन्टआ बिदिनो जागायगोन आरो बे 4थि खोलोबनि बर'लेण्डनि लिडारखौ नों आं बायदि कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय गथ'फोरानो बे खेबाव लांगोन खिन्थु नङा होमबा बिसोरबायदि गथ'फोरा जथेस्थ' नायबाय जोंनि लिडारफोरखौ ना बर'निनो खोथा बुंग्रा लिडारफोरखौ जथेस्थ' नायबाय रावबो क्लियारलि जेबो मोनसे स्टेन्ड होनो हाया दासिमबो क्लियारलि रावबो सासे स्टेन्ड होनो हाया रावबो सासे एमएलएआ जायखिजाया ट्राइबेल लिडार जायखिजाया ट्राइबेल एमएलए ट्राइबेल मिनिस्टार रावबो रिजाइन होनो हाया दिनैनि बे समाव गेरान्टि
बेखायनो दिनै अडिट लादोलाय इउनिभारसिटियाव फरायनाय कलेजाव फरायनाय जोंबायदि बैसोनि सेंग्रा सिख्लाफोरा दिनै अडिट लादो गिनाया मोजां लिडारफोरा खिन्थु आरो बेखौ आसाम सरकाराबो बेखौ मोजाङै नाय बेखौ पलिटिक्सआवल' दालां आरो सेंग्राफोरा बेखौ पलिटिक्सआवल' दा गावखौनो गाव बमब्रायनानै दाला गावखौनो गाव सेफ साइडआव दोन ट्राइबेलनि खोथा बुंदो बिसोरबो दिनै माने मा नांगौ बुंना बुंदो एसटि नांगौ बुंदो जों एसटि होआ होननानै बुंदो बेयाव खुनु क्रिमिनेल सोदोब नङा बियो क्रिमिनेल सोदोब नङा गुबुना दिनै एकदम मा थांखिनि थाखाय बिथांमोना हेंदां लाना खिथिदो मिडियाफोरखौ ज' लानानै खिथिदो सोरबा बोरला थिर बानायनानै खिथिदो जोंथ' बिदि खोनायाखै आरो बिथांमोना मानि थाखाय खालामदो जों बेयाव कुइसनबो सोङा हेंदांखौ माला मानि थाखाय बानायदो जों मिथिया नाथाय मानि थाखाय बोरला थिर बानायदो जों मिथिया नाथाय जोंनि बर'लेण्डआवथ' दासिमबो बेबायदि थासारिया फैयाखै जोंथ' बेबायदि रावबो खामाखै सोरबा बर' सेंग्राया खालामदो नामा खामाखै सोरबा थुनज्लायदो नामा उमुक तुमुक माने आखायाव हाथियार लाफिननांगोन ना रावबोथ' बुङाखै लानोबो दरकार गैया आरो बेफोर खोथाखौल' रावबो जाहाथे बुंनो नाङा जोङो नैबे समाव गासैबो जों ज' जानानै नैबे समाव जोङो एकदम बयबो मोजां ब्रेना गासैबो लिडारा फैनानै एसे मोजां एडभकेसि खालायनानै जाहाथे नैबे समाव आसामनिफ्राय आलादा रायजो बिख'नाय आलादा रायजो मोनाबाबो स्टेट उइथिन स्टेट मोननाय इभिक्सन खामख'ना लानो हानाय एसआइआरआ जानांगौ स्पेसियेल माने इन्टेनसिभ रिभिजनआ जानांगौ 125 एमेन्डमेन्ट बिलआ जानांगौ आरो जाहाथे रावबो ट्राइबेल काउन्सिलनिफ्राय एनअसि थाङा आरो रावबो ट्राइबेल लिडारफोरनिफ्राय एमएलए बुं मिनिस्टार बुं माबा मोनसे आफादनि लिडारानो बुङा मानो कुनु भुलावबो माने एसटि होनायाव समर्थन होफ्लांना लायाबानो जाबाय खिन्थु बेखिनियानो आंनि बुंनाया थारैनो बे समाव नोंथांमोना गासैबो नुबाय दे दा मोनद' हारिनि जा एसटि होनो नागिरनाय बे मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायनि सायाव गोबां बिथाङा अर्जुन नार्जारी बिथाङा फोरमायबाय आरो आथिखालनि लाइमोनफोरा जाबायदि बिग्रायखांदों जा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै थाखानाय जा मोन 14 ट्राइबेल माहारिनि फरायसा आफादजों लोगोसे गोबां कलेज जौमा फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा जाबायदि सोमावसारदों बेखौ लानानैबो बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय समाव जों बेफोरबायदिनो गोबां जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों गोबां दिनैनि थासारिखौ लानानै नोंथांमोननो जों लानानै फैगोन आरो बे समाव आं दिनैनि जा मोगा-मोगि जा एक्सक्लुसिभ भिजुअल एबा एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों अर्जुन नार्जारी बिथांनिफ्राय जों माखासे मानि जाखिनि थासारि राजखान्थि बिथिंनिफ्राय लानानै ट्राइबेल माहारिनिफ्राय लानानै बर' हारि जौगानायखौ लानानै हानि मोन्थायखौ लानानै बिथाङा गोबां फोरमायबाय बेबायदिनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा मोगा-मोगि बे मोगा-मोगि हाबाफारिया एसेनोसै गोजोन्थों।